जोङो थांनाय 4 बोसोर जोबोद मोजां खामानि मावबोनो हाबाय। नोंथांमोना मिथिगौ 40-50 बोसोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दावराव दावसि दंमोन, उग्रपन्थीनि जेंना दंमोन, सिउरिया हान्जानि जेंना दंमोन, बेयाव आन्दलन दंमोन, दावराव दावसि दंमोन, गावजों गाव न' सावग्लुंनांनाय, रिलिफ केम्प थानांनाय, आर्मि केम्प, सिआरपि केम्प, गोबां जेंनाफोर बेयाव दङ। नाथाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव साननो हाथावै बाथ्रा, जोङो बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसननो हाबाय, गोजोन लाबोनो हाबाय। जोंनि फिसा फिसौफ्रा दिनै सान्थिनि आबहावायाव लेखा फरायनो मोनबाय, सान्थिनि आबहावायाव फालांगि मावनो मोनबाय, साख्रि मावनो मोनबाय, रायजो जानो हाबाय। बेजों लोगोसे जोंनि UPPL आरो BJPनि जे बिटिआर सरकार, बेयो गोबां मोजां मोजां हाबाफोर मावनो हादों। गिबि हाबायानो जाहैबाय जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफोरनो 2,20,000 न'खरफोरनो जोङो हानि पाट्टा राननो हादों। जोङो बिटिआर ओनसोलाव बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै बोसोरसेयाव 200 लाइमोनफोरखौहाय फ्रि अफ कस्ट कचिं, APSC, UPSC, मेडिकेल, इन्जिनियारिं, बेनि थाखाय जोङो कचिं होनो हादों आरो गोबां लाइमोना साक्सेसबो जादों बे कचिंखौ लानानै। 4,000 प्रथम किस्तिखौ जों होनो हादों। नोंथांमोना मिथिगौ जों माइनाव सोरां, आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों मन्दिर, गिर्जा, बेफोरनो जोङो 2 लाख रां होनो हादों। अनसाय बिथांखिनि गेजेरजों जोङो फालांगि मावग्रा आइजोफोरनो मोनफ्रोमबो बिटिआरनि समस्तियाव 200 आइजोनो बोसोरफ्रोमबो जोङो 5,000 रां होनो हादों। मोनफ्रोमबो बिटिआरनि समस्तिनि गरिब दुखिया न'खरनि फरायसा फरायसुलिफोरनो जोङो गियान सोरां बिथांखिनि आन्दाराव 5,000 होनो हादों। बैसोमुथि बायदि मोनसे एप लाबोनानै, पर्टेल बानायनानै जोङो हा हुनि खामानिखौ अनलाइन खालामनो हानाय दिनै जों खालामनो हादों। बिटिआर ओनसोलाव गेलेनायनि फोथाराव नोंथांमोना नुदों, जों बेयाव ISL खुंबाय, ISPL खुंबाय, दुरान काप खुंबाय, गोबां सन्टस ट्रफि बायदि गिदिर जोङो इभेन्ट जों बेयाव खुंनो हाबाय। थुनलाइनि फोथाराव जोङो थुनलाइ फोरबो, क'क्राझार थुनलाइ फोरबो होननानै जों बोसोरफ्रोमबो खुंनानै जोङो मुलुगनि खन्थाइगिरिफोर, रायथाइगिरिफोर, सल' लिरगिरिफोर गासैखौबो लाबोनानै जोंनि बर' माहारिनि थुनलाइजों बोरैहाय गोरोबनानै जौगालांनो हायो, बेनि जोङो मोनसे नाजाबोबाय थांनाय 4 बोसोराव। जोङो बड'लेण्ड ओनसोलनि लामा सामा, दालां गासिबो फोसाबजोबनो थाखाय गोबां खामानि 1,000निबो बांसिन किल'मिटार लामा दासिमाव जोङो फोसाबस्रांनो हादों। बेजों लोगोसेयै नोंथांमोना नुदों जोंनि बिटिआर काउन्सिला 21 बोसोर जासेयावबो जोंनि MCLA EMफ्रा फैनानै थाफैनो थाखाय क्वार्टार गैयामोन। क'क्राझार टाउनाव फैनानै भारा नागिर थानो गोनां जायो। उदालगुरिनिफ्राय फैनाय, माजबाटनिफ्राय फैनाय, तामुलपुरनिफ्राय फैनाय, मुसलपुर सालबारिनिफ्राय फैनाय MCLA बिथांमोना हालाय हाफाय जाफैनो गोनां जायो। जोंहा मोनसे मोजां बावखुंग्रि हाजोनि साखाथियावनो मोजां मोनसे MCLA EMनि क्वार्टारखौ जों खुंफैनो हाबाय। नोंथांमोना मिथिगौ जोंनि UPPL हान्जानि दैदेननायाव, जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि आशीर्बादाव दिनै बर' रावा आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जाफैनो हाबाय। जोंनि बर' मिडियामनि थाखाय आलादा मोनसे डाइरेक्टरेट जोङो सोरजिनो हाबाय। जोङो दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि 60था बर' गामिफोरखौहाय बिटिआर काउन्सिलजोंहाय जोङो सोसननो हाबाय। गतिके गोबां बेबायदिनो जोङो हाबाफोर बा खामानिफोर जों मावनो हाबाय। थांनाय बोसोरब्रैयाव गोबां बर' लाइमोनफ्रा गोदान थिउरिया हान्जा दानानै हाग्रायाव हाथियार हमनानै थांफिननो नाजादोंमोन। जों बिथांखौ बुरखायनानै बुजायनानै गासैखौबो लाबोनानै बिथांमोननि रिहाबिलिटेसननि जोङो खामानि मावनो हादों। जायफोर जोंनि रिभलुसनारि, जोंनि सोमावसारारि हान्जाफोरनि सोद्रोमाफ्रा जेलाव दङ, बिथांमोनखौ बख'नो थाखाय गोबां नाजाबोनाय जाबाय। जोङो भुटानाव जेलाव थानाय जे 6 जोंनि बर' फिसाफोर दंमोन, बिथांमोनखौ जोंनि चिफ सारनि नाजानायाव सिद्दायै रायज्लायहरनानै बिथांमोनखौ जोङो दिनै न'आव लाबोफिननो हादों। बेबायदिनो जोङो सिंजों सिं जेलाव जोबथेसालियाव थानांनाय बर' लाइमोनफोरखौ गासैखौबो लासै लासैनो बरनबोजोबनो थाखाय जों नाजाबाय थादों आरो बिथांमोनखौ लाबोजोबथारनो जोङो सेस्था खालामथारगोन, जाहाथे बिथांमोना न'खरजों गोरोबनानै संसार जालांनो हायो आलो गोजोनै। बेनि थाखाय जों खामानि मावो। जोंनो
जिउ राहा दानायनि थाखाय गोबां हाबाफारिफोर जोङो दिनै लादों। अमा फिसिनायनि मिशनानो जा, जोंनि हेन्डलुम मिशनानो जा, जोंनि गड मिशनानो जा, बड'फा लाइभलिहुड मिशनानो जा, बेबायदि जों गोबां लाइमोनफोरनो जोङो दिनै जिउ राहा खालामनानै होनो थाखाय जों जोबोद नाजाबोबाय थादों। थांनाय बोसोरब्रैयावहाय जोङो जोबोद मोजाङै जोंनि बड'लेण्ड सरकारखौ जोङो बिटिआर सरकारखौहाय सामलायनो जोङो नाजाबोदों। रायजोफ्रा जोबोद हेफाजाब होबोदों जोंखौ। रायजो राजाफ्रा जोंनो जोबोद आशीर्बाद होदों। रायजो राजाफ्रा अरायबो जोंनो अननाय होदों। बिनि थाखायनो जों थांनाय बोसोरब्रैयाव जोबोद मोजाङै जों सरकारखौ सालायबोनो हादों। बिनि थाखायनो जों बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावहरो, बिथांमोननिसिम जों खुलुमनाय जासिहरो आरो जों मिजिंथियो इयुनावबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि UPPLखौ अरायबो मदद होलांगोन, बिथांमोनखौ सेबा खालामनो, बिथांमोनखौ हेफाजाब होलांनो, बिथांमोननि बिथोन बायदि हाबा मावलांनो, बिथांमोननि बोसोनखौ मानिनानै सोलिनो 2 बोसोर बारग'लांनायनि थाखाय गाबोनहाय भेरगाव साब डिभिजनावहाय गिदिर मोनसे सेलिब्रेशननि रंजानायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों, सानसेनि हाबाफारि। आरो दिनैहाय जोंना फरायसालि बा फरायसालिमा बा बेबायदिनो सरकारि अफिस बेबायदि बिफानफोरावहाय दिनै गोबां हाबाफारिफोर लादों। माने फरायसालिफोर साब सिखोन लाखिनायनिफ्राय लानानै गासिबो हाबाफारिखौ दिनै सानसेनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो गाबोनहाय जोंहा UPPL आरो BJP जयैनो नांनानै सरकारनि 4 बोसोरखौ जोङो भेरगाव साब डिभिजननि सिङावहाय सेलिब्रेशनखौ खुंदों। आरो बेयाव नोंथांमोना बयबो बाहागो लाफैबा मिथिगोन। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखागौ जोंनि UPPL सरकार, जाय बड'लेण्डनि सरकार, बियो 4 बोसोर कमप्लिट खालामबाय। दा बोसोरसे दंबावो, इलेक्शनबो फैगासिनो दङ। दा बेयावनो गोबां कन्ट्रभारसि, माने मोन्नैबो पार्टिखौ लानानै गोबां दावराव दावसि जाबाय थायो। जेरै BPF आरो UPPL, जोंनि बड'लेण्डआव मोननैल' गिदिर पार्टि दङ, बिसोर मोननैनि गेजेराव। बेयावनो जोंनि बड'लेण्ड बा BTCनि मानसिफ्रा मोननै डिभाइड गावस्रानानै दं आरो। दा बे मोननै गावस्रानायाव मोननैबो पार्टिनि सायाव सापर्टार थायो नालाय, बेयाव माखासे नेगेटिभ पइन्ट एबा पजिटिभ पइन्ट बे मोननैबो थाखायो। गासिबो पार्टियानो जायखि फैया मानो बेयाव मोजाङै रावबो मावफुंजोबनो हाया आरोना। दा पजिटिभ पइन्ट, माने UPPL सरकारा मोजां खामानि मावदों होनोब्ला बेनो जाहैबाय कि सुपार 50 मिशन, जायफोरखौ जोंनि दा टेलेन्टेड स्टुडेन्टफोरखौ सायख'नानै गोजान गोजान जायगायाव जोंनि माने हारिनि थाखाय इयुन फिउचाराव IAS IPS बा गिदिर गिदिर अफिसार पजिशनाव जाय मोननो हागोन, बेनि थाखाय गाहाम। जायनि गेजेरजोंनो जोङो इयुन समाव बड'लेण्ड दानायाबो जाफुंहैनो हागोन आरोना। दा बेयो मोनसे जोबोद मोजां खामानि। आरो दा लेन्ड डिस्ट्रिबिउसन, जाय लेन्डनि हानि लेखाफोर होगासिनो दङ। जों मिथिखागौ जोंनि बर' हारिया मालाबाबो हानि सायाव बांद्राय एसेबां गुरुत्त' होआखै आरोना। इम्परटेन्टखौनो सानाखै कि हानि लेखा बानायनांगौ मानांगौ होननानै। दिनैसो जों हानि भेलुफोरखौ मिथिनानै गोबां बेफोरबायदिनि सायाव एसे इम्परटेन्ट लादों। दा बेयाव इम्परटेन्ट लादोंब्लाबो जोंनि सरकार बा लिडारफ्रानो माखासे खामानिखौ मावनानै होआबा बेयावबो जों मावबावनाय नङा आरो। दा बेबो मोनसे मोजां खामानि। बेराफारसेथिं मोजां खामानिखौथ' मा होननो, जेसेबांखि मोजां खामानि मावा बेयाव मोनसे मोननै गाज्रि थायोब्ला जों बेयाव मोजांखौ मोजां साननानै लाया आरोना। गाज्रि हिसाबै साननानै थाङोब्ला गोबां भिडिअफ्राव जों नुयो दाबो एक्स NDB-फोरनि जाय रिहेबिलिटेसन मोननांगौमोन 4 लाख करि फैसा, बेफोरखौ गोबां रियेल जाय NDB केडार बिसोरनो गोबां मोनबावाखै आरो सबसे दुखुनांथाव बाथ्रा आंनि हिसाबावबा दिनै बै NDB-फोर जायफोरा जोंनि जाथिनि थाखाय एथ'ग्राम स्ट्रागल खालामबोदों, बिसोरनो गंफा गंफा न' मोजां बानायनानैसो होबावनांगौ आरोना। बिसोरनो थांनानै थानो थाखाय बिसोरनि बिमा बिफानो सुबिदाफोरखौ हैनांगौ आरो सरकारा। जादासे जादा मा थाङो, 5-10 लाख फैसा थांगोन न'फोर बानायनानै होनायाव, एसे थानो थाखाय मोजां सुबिदा होनायाव। बेफोरखौ खालामोब्ला आरोबाव साबसिन जाबावगोन आरोना। दा बेफोरखौ खालामैनि थाखायबो माखासे गोबां गाज्रि मोनो, दुखुबो मोनो। आरो गुबुन फारसेथिं सबसे मेइन जायफोरखौ जों दिनैबो साफ्रोमबो बर' फिसानाव गोसोआव गाबखांनाय फैयोना, बेनो जाहैबाय रन्जन दैमारि सार। बिथांखौबो थांनाय, जानो हागौ माखासे केसफोरा गोबां पेन्डिं दंमोनब्लाबो बैफोर समाव, जाय समाव एग्रिमेन्ट खालामदोंमोन, बै समाव माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै रिलिज खालामनो हागौमोन। आरो गिनाय दंमोनब्ला जुदि स्टेटआवनो दावराव जागौमोनबा माखासे माबागौमोनब्लाबो, दा 4 बोसोरसिम बेसेबांबा गोबाव बारलांबाय आरोना। थांनाय 2-3 बोसोर सरकार सालायखांनायनि उनाव दा बेफोरखौ रिलिज खालामनो हानाय माखासे प्रेसारा जोंनि पार्टिनि सायाव थानांगौमोन आरो। दा
बेबो मोनसे बिराद गिदिर नेगेटिभ पइन्ट आं दिनैबो बुङो कि UPPL पार्टिया जुदि सरकाराव बिटिसिनि सरकाराव थाबाय थानोबावनो लुबैदोंबा एक्स एनडिपिफोरा जाय जेलाव दङ बिसोरखौ दिनैबो रिलिज खालामोब्ला नेक्स्ट बारावबो बिसोरखौ खाबु होनाय जागोन आरो बेयाव खाबु होयोब्ला रन्जन दैमारि सारा जेब्ला फैगोन अब्ला बेखौ CM नि पदआव होथारनांगोन आरोना मानोना दिनैसिमबो बर'नि गेजेराव 80% बा 90% मानसियानो रन्जन दैमारि सारनि थाखाय गाबखांनाय दङ आरो आंल' नङा साफ्रोमबो बर' फिसाफ्रानो सानो कि 99% बियो CM जाथारनांगोन होननानै दा बेबो मोनसे बिराद गिदिर आसा जोंनि बर' हारिनि थाखाय जाथिफोरनि थाखाय दा बेयावबो मावफुङाखिसै बेखौबो गोबां दुखुनि बाथ्रा आरो गुबुन मोनसेया जाहैबाय कि जोंनि दा जोंनि बर'नावबो ओरैबायदि गिदिर गिदिर कन्ट्रेक्टारफोर दंसै दा जों पलिटिकेल एंगेलजोंल' लांनानै बबेबा मोनसे खामानिखौ होनानै जोंनि जाथिनिनो जायफोरा देरखानाय बेफोरखौ जों बोख्लायफिननो नागिरोबा जोंनि जाथिनिनो खहा जागोन आरोना मानोना जों गुबुन जायगानि कन्ट्रेक्टार बा बिजनेसमेनफोरखौ लाबोनानै फैसाफोरखौ बिसिनो हरोबा जोंनि लकेलिटि जाय सार्कुलेट जानांगौमोन फैसाया बे सार्कुलेट जानाय नङा बै दस्रा जायगायाव थांगोन बेनि थाखायनो जोंनि पाब्लिकफोरनाव फैसा थाखानि एसे खमि जागोन आरो दा बेफोरबायदि माखासे फिसा फिसौ खोथा दङ बांसिन आंनिफ्राय बांसिन माखासे गोबां पाब्लिकफ्रा मिथिगौ आरो ससियेल मिडियायाव बयबो नायजोबो दा नोंसोर मा बुङो कमेन्ट हरबानो 4 বছৰ হ'ল সেইটোৱে ডাঙৰ কথা এমাহ পিছতে চৰকাৰটো ভাঙাব বিচাৰিছিলে আৰু আগৰ সময়ত অপজিশ্যনৰ পৰা সদায় একমাহ এক সপ্তাহত চৰকাৰ ভাঙিম এনেকুৱা এটা কিবা কৰি আছিলে কিন্তু আমাৰ ফ'কাছটো আছিলে যে BTC অঞ্চলত শান্তিটো কেনেকৈ ঘূৰি আনিব পৰা যায় নিৰাপত্তাটো কেনেকৈ এনচিয়ৰ কৰিব পৰা যায় আৰু যিখিনি বেছিক ফাউণ্ডেশ্যন সেইখিনি আমি সরকার গঠন করার লগে লগে যেটো কৈছিলোঁ আমি পিস স্মার্ট এন্ড গ্ৰীণ BTC সেইটো আমি বেসিক ফাউণ্ডেশ্যনটো কৰিব পাৰিছোঁ বুলি মই বিশ্বাস কৰিছোঁ কাৰণ ইয়াৰ ওপৰত সংগতি ৰাখি আমি এতিয়া কাম কৰিছোঁ বডোলেণ্ডখন 4 বছৰ পিসফুল হ'ল প্ৰায় 3-4 দশকৰ পিছত 4 বছৰ একেলগে পিসফুল হোৱাটো এইটো সবৰৰ কাৰণে এটা আনন্দৰ এটা বিষয় হয় ইয়াৰ পিছত যেটো আমি কৈছোঁ গ্ৰীণ মিছন গ্ৰীণ বডোলেণ্ড আগতে বডোলেণ্ডখন খুব সেউজীয়া আছিলে কোকৰাঝাৰখন খুব সেউজীয়া আছিলে গছ গছনি ভৰপূৰ খুব প্ৰাকৃতিক বহুত ধনী হৈ আছিলে কিন্তু যোৱা কেইবা দশকত ইয়াৰ বনবিলাক ধ্বংস কৰা হ'ল বিভিন্ন কাৰণত ওয়াইল্ড লাইফ বিলাকত ধ্বংস কৰা হ'ল ইটো ৰিগেইন কৰাৰ কাৰণে আমি বহুতখিনি কাম কৰিলোঁ আৰু 4টা বছৰত দুটাকৈ নতুনকৈ নেশ্যনেল পাৰ্ক আমাৰ ৰায়মনা আৰু চিকনাজাৰ আমি ডিক্লেয়াৰ কৰিব পাৰিছোঁ আৰু তাত গোটেই কমেও আমাৰ প্ৰায় 800 স্কয়াৰ কিলোমিটাৰ যিখিনি ফৰেষ্ট এৰিয়া সেইটো আমি কনজাৰভেশ্যনত আকৌ আনিব পাৰিছোঁ সো গ্ৰীণ বডোলেণ্ডৰ পিনে আমি বহুতখিনি আগবাঢ়ি গৈছোঁ স্মাৰ্ট BTRৰ ক্ষেত্ৰত আমি 10খন কাউন্সিলৰ ভিতৰত আমিয়ে প্ৰথম কাউন্সিল য'ত অফিচ আমি আৰম্ভ কৰিছোঁ আৰু ইয়াৰ লগতে আজি ভূমি গোটেই লেণ্ড ডকুমেণ্ট ডিজিটাইজ কৰা হ'ল লেণ্ড যিবিলাক ভূমিৰ কামবিলাক আমি এতিয়া অনলাইন যোগেদি কৰিবলৈ পাৰিছোঁ ইয়াৰ লগতে আমি আৰু বাকিখিনি যিবিলাক গ্ৰিভেন্সেছ আছে সেইবিলাকো অনলাইনেদি এতিয়া কৰা আৰম্ভ কৰিছোঁ আমাৰ যেটো টেক্স ৰেভিনিউ কালেকশ্যন সেইবিলাক অনলাইনেদি কৰিছোঁ গতিকে 2খন কাউন্সিলৰ ভিতৰত আমিয়ে প্ৰথম কাউন্সিল যোনে নেকি স্মাৰ্ট অফিচৰ কাৰণে অফিচৰ কাৰণে কাম কৰিব পাৰিছোঁ আৰু গুড গভৰ্নেন্সৰ কথাটো আমাৰ এটা প্ৰিন্সিপল হিচাপে লৈ কাম কৰিছিলোঁ এতিয়া ভাইব্ৰেণ্ট BTR মিছনৰ আণ্ডাৰত আমাৰ VCDC লেভেলৰ পৰা কাউন্সিল লেভেললৈকে আমি প্ৰত্যেক মাহত ৰিভিউ মিটিং কৰা বিভিন্ন প্ৰবলেমছবিলাক সমাধান কৰা এই কামবিলাক কৰিছোঁ আৰু আপোনালোকক মই ক'বলৈ পাই আনন্দিত হৈছোঁ 2 মাহৰ ভিতৰত প্ৰায় 1 লাখ আমি মানুহ পৰিয়ালৰ ভূমিৰ সমস্যা সমাধান কৰিলোঁ এটো আমাৰ কাৰণে ডাঙৰ এচিভমেণ্ট গতিকে আজি BTR অঞ্চলত আৰু এটা প্ৰত্যাহ্বান আছিলে যে জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত এটা সমন্বয় নাইকিয়া হৈ গৈছিলে এটা জনগোষ্ঠী আনটো জনগোষ্ঠীক ঘৃণা কৰা ভয় কৰা শংকা এনেকুৱা এটা পৰিৱেশ আছিলে আৰু এই 4টা বছৰত এতিয়া বড়ো অবড়ো এই কথাবিলাক মানুহে আলোচনা নকৰে সবে একদম সুন্দৰকৈ আজি আগবাঢ়ি আহিছে গতিকে আজি 4টা বছৰ কমপ্লিট হোৱাৰ লগে লগে আমি এইখিনি কামটো কৰিব পাৰিছোঁ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ কাৰণে তেখেতে 2020ত আমাক মাৰ্গদৰ্শন কৰিলে এটা সিদ্ধান্ত